Hi YouTube, berdong. Okay, fine, come to the point. Pointnya saya about is becoming toxic. Be roasting community toxic जालांगासिनो दायो. Okay, मानो toxic जालांगासिनो आं बेखौ आं बुंगोन. आरो आंनि perspective से. Okay, बेखौहाय नोंसोर positively ला, बेखौ negatively लानाङा. आरो reply खालामनायनि सिगां आं बयखौबो होनो लुबैयो Google आव एसे research खालामगोर कि roasting माने माखौ होनो ओमफ्रायसो आंखौ reply हो. Okay? Okay, now come to the point. आं दासान्दि माने बिराद नायगासिनो ओके रस्टार होननाय बुस्थुखौ बिराद एसे नायगासिनो जोंनि बर' कमिउनिटिनि जि दङना रस्टिं कमिउनिटि दङ बिसोरनि सायाव एसे रिसार्च खालामदोंमोन स' आइ फाउन्ड स' मेनि साम अफ द इउटुबार्स ओके साम अफ द रस्टार्स जायहा माने अभार टक्सिक माने थाम्बनेलाव माने गाज्रि फट' होनाय गाज्रि फट' होसै माने मा होनबावनो बिदिखौलाय बेखौथ' टक्सिकसो होनगोन ना बिसोर हेटसो स्प्रेड खालामगासिनो साम आर लाइक पजिटिभ रस्टार्स जायहा माने अके रस्टिं खालामदों बाट डुइं इट फान फर फान स्माइल लाबोनो सेस्था खालामदों नोंसिनि मोखाङाव अडियेन्सनि मोखाङाव स्माइल लाबोनो सेस्था खालामदों पजिटिभिटि लाबोनो सेस्था खालामदों आरो जायनि टक्सिक रस्टिं खालामो ना टक्सिक माने गाज्रि राव बाहायो गाज्रि बुङो जावलायो नङाबा जावलायनायाथ' जावलायनाय र' बेबो सिम्पल टाइप एबा फान टाइपआव जावलायनाया बेलेग खोथा बाट सामाव अभार टक्सिक माने सोरबा बिमानि माबाखौ होनदों बिमा माबा खालामग्रानो बिदि होनलाबायगासिनो सोरबा स' बेखौथ' टक्सिकसो होनगोन ना I don't know कि लाइक बिराद आं बिराद बे खोथाखौ खोनादों लाइक ससाइटि क्लिन खालामगोन होननानै बिराद खोनादों दासान्दि बिराद खोनागासिनो बे ससाइटि होननानै स' आं मोनसे कुइसन दं सब रस्टारनि थाखाय अके गुड बेड रस्टार जाय टक्सिक जा बेखौबो सोंदों जाय आनटक्सिक बेखौबो सोंदों अके गुड रस्टार्स बेड रस्टार्स सब टटेलि कनसेन्ट सोंदों नोंसोरो होनदों कि लाइक ससाइटिखौ क्लिन खालामगोन स' आं मोनसे कुइसन सोंनो लुबैयो कि क्लिन खालामगोन बाट दासिमबो एफा भिडिअ फैबाय नङा होमबा रस्टिंनि बिराद भिडिअ फैबाय भाइरेल भिडिअसनि बिराद भिडिअ फैबाय अके इउटुबाव बिराद फैबाय स' नोंसोरो गावनो रिसार्च खालामनो खालामाखै लाइक 1%बो चेन्ज जादों होननानै नोंसोरो फोथायजानो फोथाया 1%बो चेन्ज जादों ससाइटियाव बाय रस्टिं फोथायो आं मिथिला नोंसोर फोथाया बाट आइ विल से यु स्ट्रेटलि कि लाइक 1%बो चेन्ज जायाखै मानो चेन्ज जायाखै इज बिकज डेलि भिडिअ फैबाय थाखायो डेलि रस्टिं भिडिअ डेलि फैयो सानसेबो मिस जादों जानो नो राइट सानसेबो मिस जायाखै आरो जाय अभार टक्सिक रस्टार्स ना बिसोरनि दिमागाव मोनसेल' दं कि लाइक भिउस फैनांगौ साबस्क्राइबार्स फैनांगौ बेल' नांगौ फेम मोननांगौ नोङो नोंनि ससाइटिखौ नों डार्टि खालामगासिनो ओमफ्राय नों फेम लुबैबा जागोन नामा नोंनि ब्रादार्स जाय बुजिनो रोंथ'वाखै प्रपारलि आनमेच्योर गोजा ना सोरबा आनमेच्योर दं बिसोरबोथ' टक्सिक जाफागोन ना नोंजों ओइ बिदि सिख्लाखौ मानो दोनो जोंनि कमिउनिटियाव मानो दोनो जोंनि बर' हारियाव बिदिखौ दोननाङा नोंजोंथ' हेट स्प्रेड खालामफादों ना आरो रस्टिं होनबाना माने दायो मेच्योर जा आनमेच्योर जा बिसोरनि दिमागाव क्रिटिसिजम होननाय बुस्थुखौ माने बुजिया क्रिटिसिजमखौ माने रस्टिं केटेगरियावसो दोनो That's true यार that's true बे आंजों जाखांखांबाय आं दासिमबो क्रिटिसाइज खालामनानै आङो दासिमबो सानै साथामसो मानसिखौ आं चेन्ज खालामनो हादों आं प्राउडलि बुंनो हायो आं गोग्गालि बुंनो हायो कि लाइक आं चेन्ज खालामनो हादों बिसोर गावनि गोरोन्थिखौ बुजिदों जाय रस्टार्स अके जाय टक्सिक रस्टार्स एबा जा गुड रस्टार टक्सिक रस्टार जिखुनु जा नोंसोरो होननो हागोन नामा दुगालि एबा प्राउडलि बुंनो हागोन नामा कि लाइक नोंसोरबो चेन्ज खालामदों एटलिस्ट 1% चेन्ज खालामदों होननानै बुंनो हागोन जानो ओके दायो काम टु द पइन्ट आदार पइन्ट्स जेरावहाय जाय मानसिफोरनिखौ बिसोर भिडिअ बानायो अके आं नाम लाला अके आं टक्सिक रस्टार्सफोरखौसो एसे बुंसै टक्सिक अभार टक्सिक नोंसोरो जेनेबा फट'सफोर होयो अके फट'सफोर थाम्बनेलाव होयो गाज्रि भालगार फट'सफोर होयो स' नोंसोरो मा सानो लाइक भिउसआल' इम्पर्टेन्ट ना नोंसिनि थाखाय ना ससाइटियाबो इम्पर्टेन्ट ना अनलि रेभिनिउ इज इम्पर्टेन्ट फर यु रेभिनिउ या भिउस जाय अभार टक्सिक बिसोर मिथिखागोन सोरखौ आं होनदों अके टक्सिकफ्रा नोंसोरो रिप्लाइ होयोबा प्रपार एसे रिसार्च खालामगोन गुगोलाव थांनानै सार्च खालामबा रस्टिं माने माखौ होनो इनि उनाव रिप्लाइ खालामनांगौ अके आं बेखौहाय पजिटिभलि बानायदों नेगेटिभलि नङा अके स' आइ स' मेनि जावलायनायखौ बिराद दङ अके पइन्टलेस जावलायनाय बिराद नुगासिनो आं दासान्दि होमबाबो आं मेनसन खालामना नामफोरखौ आं नुगासिनो आरोना जावलायनायाथ' बिराद जालायबाय थाखायो जोंनि रस्टिं कमिउनिटियाव मा होनबावनो माने फानलि लाया रावबो सब एभ्रिवान इज egoistic and serious माने over serious राय roasting को अबे roasting is not for being so serious it's about fun yeah
नों फ्रेंकलि जानांगौ नों रस्टिंआव माने फ्रेंकलि जा फानि जा माने एसे कमेडि टाइपबो खालाम फान टाइपबो खालाम बेखौसो रस्टिं होनो ना आं आरो बे खोथाखौ बुंनो लुबैयो लाइक रस्टार होनबा माने आं मोनसे खोथायाव आंनि दिमागाव मोनसेल' खोथा फैयो लाइक डिस्ट्रिबिउटर भिडिअ डिस्ट्रिबिउटर बायदि मोनो माने आं जि खोथाया फेसबुकआव 100 कमेन्ट्स एबा 100 भिउस फैयो हाँ भिडिअसफोरा 100 भिउस एबा 1K भिउस फैयो बेयाव माने मा खालामो लाइक फेसबुकनिफ्राय थिखांनानै बेयाव लाबोनानै डिस्ट्रिबिउट खालामो लाइक नायबाव नोंसोरो नाय भिडिअ मोनसे रस्टिं लाबोबाय बाट रियेलिटियाव जाय मानसिया रस्ट खालामजादों हाँ जाय मानसिया जावजादों जाय मानसिया एबिउस खालामजादों गाज्रि बखिजादों बे मानसिनि डिटेल्स रावबो मिथिया एभ्रि रस्टारखौ होनदों रावबो मिथिया बे यु लाइक भिडिअ एबा फट'नि डिटेल्स 0% डिटेल्स थायो नोंसिनाव मानो जानायमोन मानि थाखाय बिदि होखो रावबो रिसार्च खालामो बिकज भिउ इज इम्पर्टेन्ट ना स' बिसिम बसै बेखौहाय पजिटिभ ला बेखौहाय एफाग्राब नेगेटिभ लानाङा अके स' लाभ इउ अल एन्ड पिस आउट लोंनाय सोबनायजोंनो दङ हरै गोदोसोना हिंसा हिंसिजोंनो दङ हरै गोदोसोना नांलाय खमलायजोंनो दङ हरै गोदोसोना